खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो दे लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर, नोंथांमोना अननानै भिडिअखौल' जोबजासिम नायलां। गिबि आपडेटआवनो दं लोगोफोर, जाय महिला आइजोफोरा बा जाय आइजोफ्रा थांनायाव अरुणदयनि 3.0 एप्लाइ खालामनो मोनाखैमोन दै, दा गोदानै 4.0 एप्लाइ जानो थांगासिनो दं आरोना लोगोफोर। दा बे 3.0 जाय बिथांमोनहा एप्लाइ खालामनानैबो रिजेक्ट जालांदोंमोन आरो जाय बिथांमोना 3.0 एप्लाइ खालामनो मोनखायाखैमोन दै, बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होनांगोन। आसामनि दा जि नैथि खेब आसामनि जि बिजेपि सरकारा बा आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मामाया बेबाराव 15 लाख आइजोफोरनो गोदानै अरुणदय थिसननायनि मोनसे थांखि लाबाय आरोना लोगोफोर। दा बेखौ दिनै आं नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। बेखायनो नोंथांमोना बा जाय महिला आइजोफोरा बे अरुणदयआव गोदानै एप्लाइ खालामनो, माने 4.0 जासिगोन एबारनियाव, बे 4.0आव जुदि नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो गोसो दङब्ला नोंथांमोना थाबैनो माखासे डकुमेन्टसफोरखौ जमा खालामनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना एसे खौरां ला, नोंथांमोननि जि पिसिडिसि नङाब्ला नोंथांमोननि जि ग्राम पन्सायत नङाबा ब्लक अफिसाव नोंथांमोना एसे खौरां लाबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना बेखौ माने एप्लाइ खालामना लानो थाखाय आरोना लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना आधार कार्डजों बेंकजों लिंक थाथारनांगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा मा थाथारनांगोन, रेशन कार्ड थाथारनांगोन। अब्लानो नोंथांमोना बे अरुणदयनि 4.0 गोदानै माने जानो थांनाय एप्लाइआव नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन आरो आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। दानिया नैथि आपडेटनि सायाव सावरायनोसै लोगोफोर। नैथि आपडेटआनो जादों जाय महिला आइजोफ्रा दंफां गायनायनि थांनायाव 10,000 फैसा मोन्दोंमोन दै, बिथांमोना नैबे आसामाव सरकार बिजेपिआ सरकार फैनाय लोगो लोगोनो मामाया हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सिगाङावनो फोसावनानै होखादोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनो सिगाङाव 10,000 दंफां गायनायनि नामाव होनायनि उनाव 25,000 होबावगोन होननानै। नाथाय बेवहाय 10,000खौ होखांनायाव बयबो महिला आइजोफ्रा मोन्दों जानो हागौ। जाय बिथांमोना मोन्दों, बिथांमोना जुदि मोजां खामानि मावनानै लानो हादोंबासो 25,000खौ मोनगोन दै, गोसोआव लाखा। माने नोंथांमोना बे 10,000खौ लानानै सोरबा दाउ फार्म बानायनाय दिन्थिनांगोन, सोरबा अमा फार्म बानायनानै दिन्थिनांगोन, बायदिसिना बेबायदिनो बोरमा फार्म बानायनानै दिन्थिनांगोन, बायदिसिना खामानियाव माने बाहायनानै नोंथांमोना दिन्थिनो नांगोन आरो। बा सोरबा ना फिसिनानै बेबायदिनो गाव गावनि जि रोंगौथिफोरनि खामानि, बे खामानिफोराव बाहायनानै नोंथांमोना बे फैसाखौ माने दिन्थिनांगोन। अब्लासो नोंथांमोना बे बाराव 25,000 फैसाखौ मोननो हागोन होननानै फोरमायखाना दंखायो दै लोगोफोर। दा बेवहाय आरो जाय महिला आइजोफ्रा थांनायाव 10,000खौ मोनाखै, बिथांमोननि थाखाय मोनसे बिराद गोजोनथाव खौरांबो होनना बुंनांगोन आरोना। बिथांमोना एबार नैबेयावहाय 10,000जों दाजाबनानै 10,000जों दाजाबनानै खेबसेनो 35,000 मोननो थांगासिनो दं आरोना। जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव दंफां गायनायनि 10,000खौ मोनाखै, अर्थात थालांदोंमोन, बिथांमोना एबार खेबसेयैनो 35,000 दंफां गायनायनि मुङै मोननो थांगासिनो दं आरो। बिराद गोजोनथाव खौरां होननानै नोंथांमोननो बुंनांगोन आरो। दानिया लोगोफोर थामथि आपडेटनि सायाव सावरायनोसैलाय। थामथि आपडेटआनो जादों जाय बिथांमोननाव इश्रम कार्ड दङ दै, बिथांमोननि थाखाय आसाम सरकारा मोनसे गोदान आसनि लानानै फैदों। नोंथांमोननो मान्थलि फैसा सोनायनि मोनसे थांखि लानानै फैदों आरोना, जाय बिथांमोननाव इश्रम कार्ड दङ बिथांमोननाव। बेखायनो जाय बिथांमोना दासिमबो इश्रम कार्डखौ बानायनानै लायाखै, नोंथांमोना इश्रम कार्डखौ बानायनानै लाबानो जाबाय। नोंथांमोननि खाथियाव थानाय जि COC सेन्टार, बेवहाय थांनानै नोंथांमोना इश्रम कार्डखौ बानायनानै लाहैबानो जाबाय आरोना लोगोफोर। दा बेखौ नोंथांमोना बानायना लानाय लोगो लोगोनो नोंथांमोना बे आसाम सरकारनि जि इश्रम कार्डनि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन आरोना लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय। दानिया ब्रैथि आपडेटनि सायाव सावरायनोसैलाय लोगोफोर। ब्रैथि आपडेटआनो जादों जाय बिथांमोना थांनाय बोसोराव बा जाय न'खराव थांनाय बोसोराव प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोनाखैमोन दै, बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन आरो। जाय बिथांमोननि न'खराव बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोननो हायाखैमोन बा थालांदोंमोन, बिथांमोनखौ गोदानै मोनसे जिअ टेकिं खालामफिननाय जादों आरोना, सार्भे खालामफिननाय जादों। दा बे जिअ टेकिं आरो सार्भे खालामनायाव, जिअ टेक खालामनायाव जाय बिथांमोना खालामजाबाय, बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन आरो। बिथांमोननो माने आसाम सरकारा दा सरकाराव बिजेपिआ सरकाराव फैनाय लोगो लोगोनो न'खौ मोननो थांगासिनो दं होननानै फोसावनानै होदों दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायखाबाय। दा दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। थेंक इउ, गोजोन्थों। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन।